रायजोफोर दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। दिनै आङो भारत उदांस्रि साननि सोर मा लागायदों बेखौ देखायगोन। जोंनि बिटिआर ओनसोलावथ' आङो नुनो मोन्दों मोनसे न'खरावहाय मोनथाम तिरांगा मोनब्रै तिरांगा बेफोरबायदि लागायनायखौ नुनो मोन्दों। दा ओरैजों कर्नाटक स्टेटनाव सोर बिसिबां साबेसेया मा लागायदों माबायदि लगायदोंना लगायाखै आङो बेखौ नोंथांमोननो गोजौआव टेरेसआव थांनानै एसे देखायहैनो नागिरदों। नोंथांमोना नायलांनो रेडि दङब्ला नेनानै थाब्लानो जाबाय। आङो थांगासिनो दङ दसेनि उनावहाय। दा 15 आगस्ट भारत उदांस्रि सानाथ' दा हरनि 12टानिफ्रायनो हाबसिगोन। बिनिखायनो आङो नोंथांमोनखौ एडभान्स भारत उदांस्रि साननि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय जासिहरबाय। दा जोङो थांनोसै टेरेसआव नायहैनोसै सोर माबायदि लगायदों भारतनि फ्लेगखौहाय। नोंथांमोनाबो नायनो लुबैयो नामा? ऊपर जाके देखेगा कौन क्या कितना तिरंगा लग रहा है। बेखौ नायनोब्ला जोङो गोजौआव थांग्रोनांगोन, ओमफ्राय नुनो मोनगोन नोंथांमोना। गैया मबाइल स्टेन्ड बायजोब्बाय आंनिया मोनसेबो गैला। आखायाव दैनानैसो खालामनांगौ, बायनोबो हाया गोरिब मानसि। दा सफैबायानो जाहैबाय नै। भारत उदांस्रि साननि सोर मा लागायदों नुजेनबाय। बेयावबो नै सोरबा लागायदों सोरबा लागायाखै। बे जाबाय नालेंखर जोंनि रुमनि साखाथियावनो। ओरै नाहरदो बिल्डिंफ्राव माथो बारा नुनो मोना। ओरैलाय बेयावबो लागायदों, बेयावबो लागायदों, बेयावबो लागायदों, बेयावबो लागायदों, ओमफ्राय बारा नुनो मोनाखैथो। ओमफ्राय ओरैहाय नै बेयाव लागायदों, बैयाव लागायदों, बैयाव लागायदों, बबेयावहाय लागायदों। मोजां बिल्डिं एरियाना मोजाङानो नुजोबा माने लागायनायखौ। ओरैनो दंजोबो फारि दंजोबो। ओरैबो दङ, बैसिनिखौलाय नुनो मोनाखै। ओरैलाय लामा थानाय दंजोबखायो, आं ओरै थांलाय फैलाय खालामबाय थायो। दा बेनो आरो। ओरैबो नाहरदों हनै बिसिनावबो लागायदों हनै। बिसिनिया मोनफा गोजा, ओमफ्राय जोंनि होजोंहाय न'खरसेयावनो मोनब्रै आरोखि। माबा रेशन कार्डनिनो, माबा प्राइमारिनिनो, माबा बायदि आफादनिनो बेफोरबायदि होजोबदों आरो होजोंहाय। माखासेयाथ' बिदिनो थगाय थसि फैसा जानायनि धान्दायाव थायो जाहैबाय दा। सोरबा बिदिनो डाबल हरदेरो, ओमफ्राय 20 थाखा 30 थाखा लांबाय बिदिनो जागोन। नङाब्लालाय न'खरसेयाव बोरैथो मोनब्रै गोग्लैनाय। दा ओरैहाय बिसिबांनाखि नाया गासैबो मोनसेल' न'खरावहाय। ओमफ्राय जोंनि होजोंहाय न'खरसेयावनो 4 गाहामनो सोरनावबा 3 गाहामनो सोरनावबा। ओमफ्राय सोरबाया लागायाखै जाहैदों। माबा गामि गोथौआवहाय मिथिनो मोन्दोंनो माबा रेशन मोनजाग्रा मानसिफ्राल' लागायनांगौ होननानैहाय बेबायदि मिथिनो मोन्दों जाहैदों। ओमफ्राय सोरबा लागायाखै आरो। दा बिदिनो माखासेया लागाया माथो ओरैनो थाबाय आरोखि। रेशन मोनजाग्रायाल' लगायो होननायखाय ओरैबायदि उल्थां फाल्थां आरोखि। ओमफ्राय भारतनि प्राइम मिनिस्टारा बुंजोबखादों आरो गासैखौबो खावलायजोबखादों। जेसेबांनाखि भारतनि नागरिक, जेसेबांनाखि इण्डियानि थागिबिफोर, बैसोर न'खरफोरखौहाय न'खराव गांफा बे तिरांगाखौ लागायनानै दोननो थाखाय सानथामनि थाखाय खावलायदों आरो। ओमफ्राय ओरैहाय मोनसे खोनायो गामि गोथौआवहाय। फाग्लासो मा बुंबावनाय दे। बेनो लोगोफोर, आङो नोंथांमोननो दिन्थिजोब्बाय। ओमफ्राय आङो दानिया जोंनि न' गेसाव लागायनायखौबो नोंथांमोननो एसे देखायगोन। न'आथ' उफायानो गैखाला, सेवजोबखाबाय। नोंथांमोना ससे नायलांनो हागोन। आरो सोरबा नुखाबायबो जानो हागौ। आङो दहायनो आंनि सेकेन्ड चेनेलाव होखादों बे भिडिअखौहाय। माने न'आनो सेवजोबखाबाय। ना थिङानो बायनो हायो, ना फोसाबनो हायो, ना इन्जुरानो होनो हायो। गोरिब अबस्था जाहैबाय दा। थेवबो देखायसाबनायसै नोंथांमोननोहाय। माथो उफाय। जायखौ दं बेखौ दिन्थियालाय माने गैयिखौ माहाजोन बायदि दिन्थिनालाय मा लाब, ना मा बुङो लोगोफोर? एसे नायलांबानो जाबाय नोंथांमोना।
Mataram